मेडियानि लोगो नोंथांमोन दिनै नोंथांमोनखौ जों खावलायदों मोनसे थांखिजों जोङो क'क्राझाराव बिटिसि सोरखारनि बानजायनायाव मोनसे थुनलाइयारि फोरबो क'क्राझार थुनलाइयारि फोरबो मुंजों मोनसे फोरबो खुंफुंनो लादों। बेखौ बे मासनि बे दाननिनो 14, 15, 16 नभेम्बर बेवहाय जों खुंफुंनो आखायाव लादों आरो बे बड'फा कालचारेल कमप्लेक्सआवनो बे हाबाफारिया जानानै थांगोन। बेवहाय देश बिदेशनि खन्थाइगिरिफोर गासै जों मोन 100सो रावनि बेवहाय जों खन्थाइ फोरबो बे खुंफुंनो लादों। बेवहाय बिथांमोनहा गाव गावनि खन्थाइखौ लानानै फैगोन आरो माखासे सावरायनाय हाबाफारि जागोन। बेजों लोगोसे जों जुनिया भाबै बर' थुनलाइ आफादनि जिथु जोनोम सान 16 नभेम्बर बेखौबो 16 नभेम्बर खालि खुंफुंनो आखायाव लादों। जोंहा बर' थुनलाइ आफादजोंबो जों सावरायखाबाय। बिथांमोनहा गावसिनि हाबाफारि बायदियै 16 नभेम्बर खालि बे 16 नभेम्बर हाबाफारिखौ बेवहायनो खुंफुंगोन आरो जोङो जोहोलाव बिनेश्वर ब्रह्म मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म सारनि जिथु मांखरसालि बे मांखरसालिखौबो जों जुनियायै साजायनानै दोनगोन आरो बे 16 नभेम्बरा बेवहायनो खुंफुंजागोन। बिथांनि मांखरसालिनि जिथु केम्पास बेवहायनो बिथांमोननि ट्रास्टनि दैदेननायाव आरो थुनलाइ आफादनि दैदेननायाव बे हाबाफारिया जागोन। दा बे मोननैखौ जों क्लाब खालामनानै बे हाबाफारिखौ खुंफुंनो आखायाव लादों आरो बे हाबाफारियाव जोङो साफ्रोम थुनलाइ मोजां मोनग्रा गोजोनखौ हास्थायग्रा रायजो राजाखौ जाहाथे फैनानै जोंखौ मदद होफैयो आरो जाफुंसार होनायाव बयबो बाहागो लाफैयो बेखौ जोङो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो खावलायो एबा हांख्रायो। आं बेखौ मोनसे खोब गाहाम मोनसे साननाय हनायनि मोनसे फिथाइ होननानै आं सानना लादों। खारन जोंनि समाजा सानो मा जे माबा मोनसे मोननो थाङोब्ला बा समाजखौ दावगाहोनो सानोब्ला जोङो बोलोजों जुजिनायखौल' जों सानो। नाथाय जोंहाबो गोसो सिङाव जे मोनसे सोरजिनि गोहो दङ। बे सोरजिनि गोहोखौ मानसिफ्रा खोनासंनायनि सुबिदाखौ मोना। दा जोंनाव जे दानि खोथाल' नङा गोदोनिफ्रायबाबो बर' माहारिया बा बेयाव थानाय जेसेबां हारिफोर दङ बिसोरहाबो गावबागाव सृष्टिनि खोथाखौ मोसानायनि गेजेरजों खन्नायनि गेजेरजों बेखौ फोरमायबोदों। गावनि दुखु दाहा गावनि बिनांगौनि बाथ्रा बेफोरखौ जोङो बोलोजोंल' नङा दावहाजोंल' नङा जोङो बेफोरबायदि बाथ्राखौ मोनसे लाइमोननि गेजेरजों जोंनि समाजा बेखौ फोरमायबोदों। दिनैनि दिनावबो हयथ' मानसिफ्रा सानदों जिहेथु जोङो मोनसे आयदायाव बांसिन आवगायनानै दङ गोहो बोलोजों जुजिनाय बे बाथ्राखौ दुनियानि मानसिया साननानै लाबाय। दा जुदि जोङो बेखौल' जुदि जों मेसेज हिसाबै जों साननानै लायोब्ला जोंबो गोरोन्थि खालामनाय जागोन एबा बिथांमोनहाबो जोंखौ गोरोन्थि सानगोन। दा बिनिखायनो जोंनि गोसो सिङाव जे अननाय दङ, जोंनि गोसो सिङाव जे दावगानाय गोसो दङ, गोरोबलायनायनि मोनसे बाथ्रा दङ, बेखौ फोरमायनो हायो होनना बुङोब्ला बे थुनलाइ आयदानि मानसिफोर एबा हारिमु आयदानि मानसिफ्रा बेखौ बेरखांहोनो हायो। दा बेखौनो जोङो दुनियाव फोसावनो सानदों जे बे लिटारेरि फेस्टिभेलनि गेजेरजों जोङो दुनियानि मानसिया बेखौ खोनानो मोनो। बेखौ खोनानायल' नङा बिथांमोनहा बेखौ एन्जय खालामनो हायो। बिथांमोनहा जेन' बाहागो लाफानो हायो। नोंथांमोनहा बै समावहाय मानो होननानै बुङोब्ला बे जोंनि बे लिटारेरि फेस्टिभेलाव मोनसेल' नङा मोननैल' नङा जोङो 100 रावखौनो बहाय बाहागो लाफैनो थिनदों। बे हिसाबै मोनफ्रोमबो रावनि जौगानाया समान नङा। हयथ' जोंना एसे गोजौबा सोरनाबा जौसिन दंबायो साबसिन दंबायो, सोरनाबा एसे गाहाय जानानै दङ, सोरनाबा गाहायसिन जानानै दङ। दा जोङो बहायबो मोनसे स्टेन्डार्डखौ जोङो सुनो हागोन। थारैनो बे 100टा भाषायाव भारत आरो बाहेरानि गेजेराव जोंबो बेखौ बुजिनो हागोन, जोंबो बेखौ मोनदांनो हागोन जों बबे जायगायाव दं, बबे जायगायाव गसंनानै दङ। बेबो जोंनि रावजों फोरमायनाय गेजेर आरो जोंथ' बेखौ मोनसे बाहागोबो दोनदों। जायखिजाया तेलुगु बा कानारि बा जिखुनु जों बुजिनो हायै रावफ्रा जोंनि गेजेराव फैयो। बिथांमोननि खन्थाइगिरिफ्रा फैगोन। बिथांमोननि खन्थाइनि लोगो लोगो इंलिस भार्सनफोरखौबो जों बुजिनो हानायनि थाखाय बेफोरखौ जों बेब'स्था खालामना होदों। बेनिखायनो जाय फरायग्रा बिसोर खाबु मोनगोन जे बिसोरनि रावखौ बुजियाब्लाबो बिसोरनि साननाय हनाया मा, बिसोरनि खन्थाइगिरिया मा सानो, बेसेबां गोजौनि जों बेफोरबायदि जों मेसेजखौबो मोननो हागोन। बिनि दारै जोंहाबो सोलोंनो हागोन
आरो जोंनिखौबो जों फोरमायनो हरनो हानायनि थाखाय बिथांमोनहाबो जोंनिफ्रायनो जोंनाव जे मा दं बे जिनिसखौ बिथांमोनहाबो मिन्थिनानै बे खाबुखौ बिथांमोनहाबो मोनो। बिथांमोनहा जुदि दानि लाइमोनफ्रा इसिबां दावगादों होननानै सानना लादोंबा बेथ' जोबोरैनो मोजां खौरां, गाहाम खौरां। आरो बिथांमोनहा रासिन सोलोंबावनो हागोन आरो बिथांमोननि दावगानायखौ नुनानै बाहेरानि मानसिफ्रा सोलोंलांनो हागोन। बेथ' मोजां खौरांसो होननानै आं साननानै लानो हायो। हारि राव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम।